सिगांनि सरकारनि समाव नुदोंमोन IBS नि नामाव कमबल खुन्दुं आरो माबाफोर राननाय मुस्रिफोर राननाय किन्तु बेफोरजों जेबो इनकाम जायामोन जास्ट मोनो बाहायो जोबो बेबो नखरसेयाव सासेयाल'सो लाब जायो किन्तु जों सिगांनि सरकारा जिबायदि पलिसिजों खामानि मावदोंमोन पाब्लिकखौ जास्ट होनाय दिन्थिफ्लाना थगायनाय जों बेबायदि हाबाफारिखौ मावनो सानाखै जों जिखिनि होनो सानदों जोंनि जि पलिसि जाहाथे जोंनि रायजो राजाफ्रा जायफोर गोरिब नखर हा हु गैया साकरि गैया बिजनेसबो रोङा बेबायदिया जाहाथे थांनानै थानो हायो बेबायदि सिन्था सरसाजों जों एबार जायफोर आनएमप्लयड हयथ' साकरि बायदिसिना खालामनायनि बिथांमोना अर्हता गैया हा हु गैया बेबायदि मानसिफोरखौ थांना थानायनि थाखाय जों IBS स्किमाव बै खुसेर फेरेदनानै बिनि रसखौ फाननाय बेबायदि बेबस्थाखौ होनो होननानै थांखि लादों आरो बे मथे दिनै जों हल बिटिआर ओनसोलाव डिस्ट्रिक्ट प्रत्येक डिस्ट्रिक्टआवनो बिदि रानगोन उदालगुरिजों दिनै फार्स्ट टाइम क'क्राझार बायदिबो रानखांबाय चिराङावबो रानबाय खिन्थु जोंहा दा बाक्सा आरो उदालगुरियाव राननो बाखि दंबावो दिनै जों उदालगुरियाव रानजेनबाय उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा गासै 100निख्रुइ बांसिन बिदि मेसिन जों होगोन बेलेग बेलेग ब्लकआव रानगोन दिनै उदालगुरि ब्लकनि सिङाव थानायखिनिखौ उदालगुरियाव जों स्टार्ट खालामबाय दिनै हयथ' गंनै गंथामसो जास्ट सिम्बलिक हिसाबै जों रानदों बाखिखौ अफिसनिफ्राय लांफैगोन इटिमेटिक जोंहा लिस्ट खालामखानाय जाबाय आरो बे लिस्ट मथे रानगोन जों आसा खालामदों जायफ्रा मोनगोन बिथांमोना थिग मथे बेबहार खालामगोन आरो खुसेर फेरेदनानै फाननायनि गेजेरजों अन्तत' बिथांमोना जाय एसे खस्थ' खालामबा सानसेयावनो 2000-3000 लागै खामायनो हागोन आरो 2000-3000 खामायनो हायोबाथ' मोनसे न'खरा आरामसे सोलिनो हायो गावनि गथ' गथाय फोरोंहोनो हागोन गावनि गाननाय जोमनाय बेमार आजार जायोब्ला ट्रिटमेन्ट लानो हागोन दा जोंनि मानसिया बेबायदि खामानि मावनो नागारै खालि बिबथिंनायल'सो मोजां मोनो स्कुलाव गथ'फ्रा मेट्रिक पास जाब्ला लेखा नांगौ एडमिसननि फैसा नांगौ होननानै बिबथिङो सोरबा बेमार जायोब्ला ट्रिटमेन्टनि फैसा नांगौ होननानै बिबथिङो खिन्थु बेबायदि खालामालासिनो जों बेबायदि खामानि मावनायनि गेजेरजों इनकाम खालामबा अन्तत' रावनिबो खाथियाव जों आखाइ पातिनो गोनां जाया आरो गावनि आथिङावनो जों गाव गसंनो हानाय बिदि बेबस्था दं आरो बेनिखायनो जों बे बेबस्थाखौ दिनै लादों एक्जेक्ट प्राइस दामखौथ' आं मिथिया खिन्थु 1 लाखनिख्रुइ बारा बे थेला बायदिसिना ज' जानानै हयथ' 1 लाखनि एसे बारा जानो हागौ एक्जेक्ट दामखौ आंबो मिथिया जों आसा खालामदों जोंनि रायजोफ्रा लाब जागोन जायफ्रा मोनगोन बिथांमोना अन्तत गावनि न'खरखौ मोजाङैनो आंखालनिफ्राय बासायनानै थानो हागोन आरो गावनि न'खरखौ मोजाङैनो जोथोन लानो हागोन ভালে লাগিছে কুৱেৰ পেলৰ মেচিন পাইছোঁ হয় না মই নিজে নচলাওঁ কিন্তু ভিন্দক দিওঁ ভিন্দু একদম গৰীব আমাৰ হয় না তো আমাৰ ইয়াতে গাবৰা চৌক আছে তাতে দিম ভাবিছোঁ আৰু কুৱেৰ মেচিনটো ছাৰক কি বুলি ক'ব আমাৰ ছাৰক ধন্যবাদ জনাব দিওঁ আৰু আমাক কুৱেৰ পেলৰ মেচিনটো দিছে সেইকাৰণে ধন্যবাদ জনাওঁ खुसेर फेरेदनाय मेसिन मोनना मा बुङो दिनै खुसेर फेरेदग्रा मेसिन मोननानै आं जोबोर गोजोननाय मोन्दों सारखौ मा होनना बुंगोन सारखौ आं खुसेर फेरेदग्रा होनायनि थाखाय आं सारखौ हामबायनो धन्यबाद होयो मेसिन मोननानै माबायदि नाङो दिनै खुसेर फेरेदनाय मेसिनआथ' गोजोननाय मोन्दों माने जिथुनाखि जोंहा माखासे खामानिफोर मावनो गोनां माखासे मानसिफोरा थाया जेनेबा ओरैनो बेकार थानाय जायो थ' बेफोर मोननानै जेनेबा जि बेकार थानायनिफ्राय बेखौ मोजां मावनो हानानै मोनसे खामायनो हागोन बिदि आसा खालामदों सारखौ मा होनना बुङो थेंक्स होनना बुङो आरोना बिदि যিহেতু তাৰ পৰা 2 পইচা ইনকাম কৰি খাব পৰা যায় পৰিয়াল চলাব পৰা যায় গতিকে গোবিন্দ ছাৰ ইউপি বিভাগক মই মোৰ ফালৰ পৰা ধন্যবাদ দিওঁ এনে ধৰণৰ খা সামগ্ৰী দিলে নিবনুৱা সমস্যা যথেষ্ট কমিব বুলি মই আশা কৰোঁ সেয়ে আপোনাক দেখা গৈছে যে এখন চলোৱা অসুবিধা হ'লে যেনে আজিকালি হাজিৰা কৰে যে তেওঁলোকক বা দাদা ভাইটিক তেওঁলোকক চলাব দিব পাৰিম নিজৰ অসুবিধা হ'লে আৰু নিজে চলাবলৈ চেষ্টা কৰিম পাৰিলে আৰু ভাল ধন্যবাদ